थेवब्लासो जेबो साक्सेसफुल जायासै मानि थाखाय जायासै I don't know man very sad day and जोंहा मोनसे मोजां बुस्थुखौनो नुखाबाय जानांगौ भिडिअ'आव लोगोफोर दायो जों back to home and दायो जोङो मोसौ खानांगौ दङ जोंबो मानसिया लावखारसो नालाय लोगोफोर मोसौ दङ बिदिनो oh my god what the hell क्या है ये सब कहाँ से आता है वो आ रही बाव जो थाव दांसै ये सब क्या है रास्ता खींचते आं रागा जोङो बाराबा आना जन बाग्लारिखौ लानानै जों टाउनाव सानैजों थांगोन आना बाइकआ एसे माबा नालाय ओंखायनो आंनिखौ लाङा आदानि बाइकखौ लानानै थांनानै जोङो दाहाय देखायगोन आरो ना मा जागोन ओमफ्राय जुदि माबायाथ' जायोबा साक्सेस जायोबा आं बिराद हेपि आरो ओमफ्राय आदायाबो हेपि नंगौ नङा आं बिराद हेपि माने हाइडेन साक्सेस होनो बेखौ आं मोनथिस्लाबाखैनो माने दा बेखौ खोन्थाला दाहाय टाउनावसो जासिगोन बियो हेलो वेलकाम बैक अगेन गाइस आदा जन बाग्लारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय दायो बियो दिकेजुलि थांनाय लामा बागान माने बिजोंहाय जोङो शर्टकाट बारस'बाय ओमफ्राय लामाया ओरैबायदि दुखुनांथावना लोगोफोर स' माथो खालामबावनो जों थांबाय थादों लोगोफोर नायलांबाय थादों स' लोगोफोरजों थांगासिनो सानैजों स' केमेरा हमग्राथ' रावबो गैया आंनो हमनांबाय जादोला लोगोफोरजों दिकेजुलियाव थांगासिनो शर्टकाट लामा मोनसिगोन नै मेन बै फाखा लामा मोजांखौ मोनथारसिगोन लोगोफोर आदा जन बाग्लारिनाबो केमेरासो मबाइलसो नालाय केमेरा नङा गेमबोलबा मोजां खोथामोन लोगोफोर उफाय गैया बिराद मावो खस्थ'थार लोगोफोर स' थांबाय थागासिनो नायदो लोगोफोर नायदो स्टेडियम नै फाखा लामा मोजां मोनथारसिगोन देखायनोसै फाखा लामा मोनबाय फाखा लामा स' नायबाय थादो लोगोफोर जोंनाबो 4 लाइन फैहांदों नै नाय कामान मेन लेट्स गो बारा गोसा सिबनाङा गिनांगौ माबारायो थांगासिनो नायबाय थादो थांमारनाङा मिथिया नंबर देना है क्या आपका किसका इधर वीडियो में डिस्क्रिप्शन में এনে হোৱাটছএপত যিমান দিছো যে তাকে দিব পৰা নাই মা বুজিছা দা ৰিপ্লাই নিদিলে হলে ভাল না এই লুজাৰ কোম্পানী কাস্টমাৰ আহিলে তাকে ডিসকাউন্ট দিব লাগিব তুমি কি না এই লুজাৰ কোম্পানী আছে অনলাइन এইটো মোক ধৰিছিল আজি খালি চাই চুই নেই কিনা থাকে दायो सफैबाय जोङो माबायाव दिकेजुलियाव स्टार कालेक्शनाव बिराद मोजां जायगाया दखाना बिराद बिउटिफुल एसि टेसि लगायजोब्बाय बोरो मालालाय नै एन्ड बिथाङा जना लाबाय स्वेटार फार्स्टआव आंनि भिडिअ दङ बे स्वेटारा नै दा देखायदोब्ला दाहाय देखायनोसै दा देखायखानो है जाफिनो खस्थ'थारलै लाबाय औ स' बेनो नै बेगाबो नै बेनो ओमफ्राय माबाया दखाननि नामा नैबे स्टार कालेक्शन उल्टा लुकिं ग्लास दे जागोन बियो हा दे जागोन बेनो स्टार कालेक्शनानो फैदों दिकेजुलिनि बर'दा बेंकजों नांजाबनाय लोगोफोर बरिया फैबानो जाबाय एन्ड डिसकाउन्ट होबाय नों दा 50% थ' नंद्राया जास्ट दिवालि अफार होगासिनो आरो only for boys guys So guys, welcome back to John Baglari YouTube channel. बयखौबो बराय चेनेलाव दिनै स' जोङो दिकेजुलि शपिं मल सफैबाय दायो ओमफ्राय मलखौ आं देखायबाय नोंथांमोना बोरै नांदों मलखौ
जुदि नोंथांमोना भइस कालेक्सनाव इन्टारेस्टेडब्ला अदालगुरिनिफ्राय गोबां कालेक्सन फैयो बे मलाव स्टार कालेक्सन स' नोंथांमोनाबो भइसफोरनि थाखाय कालेक्सन खालामनो हागोन स' आं मलखौ खनसे राउन्ड आप देखायबावनोसै मोजांखौ बिराद केयार खालामोलै I am advisor man मैं मेहर बोला लड़की पूरा पागल हो गया उसको मा खालामनो नोंलाय हा मा खालामनो बुलायनोबा गोजौआव फै गोजौआव फै नै बियो जोंनि थिनालि नैबे फटक लादों मोजां दा जायगाफ्रा नैबे बाब जोमै दाखा गोदान शपिं मल जोबोद मोजां मोनबाय फैनानै बाय फै दे बुं होन बिनि रोदाखौ दोंसे खेबस'नोसै आं गोजाखौ नै बिनिखौसो दे मा होनदोंना बियो बुंथ'ला आङो एकदम बुंजायो राव बुंदों आरो होनबावदों मोजां नङा बे मानसिया मोजां नङा आरो नै दानिया ओंखारलांसै जोङो जायाखैलै आं टेनसन जाबाय खेला मेनेजारजों नोंसोर Come on मास्कखौ खखायाव गानग्रा जाबाय आंखौलाय खुगायाव गानसै खुगायाव गानबाय आङो बोखारथ'नोसै आङो स' मोनालायबाय शपिं मलाव गिदिं गिदिं जों आवगायलांनोसै जोंनि न' फारसे स' थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस So welcome back again guys दिनै जोङो दायो दिकेजोंनिफ्राय फैफिनबाय लामाजों जेबो साक्सेसफुल जायासै मानि थाखाय जायासै I don't know man very sad day and जोंहा मोनसे मोजां बुस्थुखौनो नुखाबाय जानांगौ भिडिअ'आव लोगोफोर दायो जों back to home and दायो जोङो मोसौ खानांगौ दङ जोंबो मानसिया लावखारसो नालाय लोगोफोर मोसौ दङ बिदिनो Oh my god what the hell क्या ये सब कैसे आता है वो आ रही बाव जो थांग सै रासा बिसने आं रागा जोङो बाराबा थ' लोगोफोरजों थांफिनगासिनो Oh my god this is very dangerous day and what a beautiful evening day today guys I don't know and very success there so we are going back to home and this is Cobra Kochari guys this is Cobra Kochari so Alaska लोगोफोरnya bye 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 आंनि दुखुस्था मेहेर वारि ब्रादारा दिनैहाय मोनसे बिराद आर्जेन्ट खामानियाव लिंना लाना फैदोंमोन दिनै बाट मोनसे कड बुस्थु आरोना कड बे कडिंनि थाखाय बिनि माखासे खामानिफोरा पेन्डिं जाबावबाय स' नेक्स्ट टाइमाव जेब्ला पार्टि मोनजागोन अब्लासो खोन्थासिगोन खुसिया माने yes guys yes of course we are trying to do something and guys